Hello everyone, नोंथांमोनखौ मिस्टार बड' इउटिउब चेनेलाव बयखौबो हरबाय नै आं दा ओंखाम जानो नागिरदों आरो गाइस लोगोफोर अमा बेदरजों बेलाथि ओंख्रि आरो नै ओंख्रिया बिराद साइसखानि ओमफ्राय खामानियावबो थांसै आरो मैयाथ' खामानियाव थांनाय भिडिअखौ हगारखाबाय र' आङो मैयानिखौ ओमफ्राय दा खामानियाव थांनाय भिडिअखौ हगारथ'ला दा ओंखाम जानायखौ एसे भिडिअ खालामलाबायनोसै आरो गाइस लोगोफोर ओंखाम जानोसै ओंखाम जालाबायसै र' मबाइलखौ ओरै हमनांगोन आगसिजों आगदाया नै बे दे लुबाय नै लागा अमा बेदर जाखावनांगौलै अमा बेदरजों बेलासिजों बिराद गोथाव जाखायो गाइस लोगोफोर ओंख्रिफ्रा बिराद गोथाव जाखावनांगौलै एसे हरदो बिदिखौ जाबाय बेदरखौ नाङा दे बिदिखौल' हर नोंसोर जानांगौ नै जोंहानिया बेनो गाइस लोगोफोर गस्ला गाना आं भिडिअ खालामाल' जाजोबसै र' ओंखामखौ थाब थाबनो हारुआ फैबाय थायोलै दा बिरफुंना होलांलायगोन माथाम सिग्लिलाबायनाय हुदाबो दं आंना ओंखाम जानाया जानला मोनलाथार गाइस लोगोफोर न'आव जाबा बिदि जायो आलासि जाहैबाथाय ओरै जायो नै बिदि लासै जालायगोन आरो न'आव जाना लालायसो बिदि आरो अब्लाबो आं मालायफोरनाव आलासि जाहैबाबो बिदि जानला मोनला जाखायो गाइस लोगोफोर लाजिनाय नेम गैया बारा आंनाव खोन्थागोन आरो सोरबा ज' मोजां जायोना ओमफ्राय न'आव थाबा जानला मोनला जायो आरो बेदरबा खहाबो ओरैबायदि निरामिस बाथायเขาबदले खबरा जानानै गारजोबो होननानै मा खोनाहाबाय माथो मायो सा मिरामिसबालाय बारा हाबखाया माथो रावनाबो नोंना हाबद्रायसिना हरलाय आं दरसे हरबावलाय बेदरखौ जोंना हाबो नोंना हाबद्रायसिना जाखांखाबाय खोस्लिजोंनो हरनो हाया नोङो
मोनसेल'लै बिदिना बेदरल' दसेल' लाबो गोथाव जादोंना जायाखै जादों जादों Guys, look over. Maybe don't deal with now. Guys, look over that. To जाखांबाय नै स्लिमनो आं भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबसै नोंथांमोना मिस्टार बड' इउटुब चेनेलखौ हाजासे साबस्क्राइब खालाम आरो हाजासे शेयार खालामना हो आरो लाइक हो कमेन्ट खालाम आरो गाइस लोगोफोर बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन दिनैनि भिडिअआ बे एसेयावनोसै गाइस लोगोफोर दा नै खामानि थांनांगौ खामानि थांसै ट्रायेल साइटसिङाव ट्रायेल साइटआव खामानि मावबाय थायो आरो लोगोफ्राबो भिडिअ नुलाबाय थाखायो नोंथांमोना मैयाबो भिडिअ आपल'ड खालामनायखौ नुखाबाय जानो हागौ बाय बाय दे बिदिबा नेक्स्ट भिडिअ लोगो मोनसिगोन गाइस